कचिं बायदि जों होनो हायो जुदि नैबे गोदान एपइन्टमेन्टआ फैयोबा दा जोङो जिल्ला आफादा जोङो नायदों जोङो दा बेसेबां दङ जोङो जिल्ला लेभेलनि माहारियारि आफादफोर जों बेजों जिरायबाय डिसिखौ लोगो लाबाय फैगौ 13 थारिखआव जोङो RCCC धालिगावनि अडिटोरियाम दङ जोङो बेयाव गुदि फोरोंगिरिफोर माने गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लाफानानै लोगोसे हायार सेकेन्डारिनि जिखिनि प्रिन्सिपाल दङ गासैखौ जों लाफानानै 13 थारिखआव जोङो जिरायगोन जोङो चिरांनि जि सोलोंथाइनि जि अबस्था ट्रेन्सफारल' जानाय नङा जोंनि थैनो हमनाय गुदि फरायसालिफोर गोबां जेंना दिनै नुजादों जोंनि मेट्रिकनि जि रिजाल्ट 8 नाम्बारनिफ्राय 11 फैदों 11निफ्राय दिनै 21 नाम्बाराव फैदों बे जोंनि थाखाय जोबोद लाजिथावथाव आरो जोंनि थाखाय मोजां बियो लामाजों थाङाखै मोनसे गाज्रि अबस्थायाव दङ दा बेखायनो जोङो दिनै एसे सिगां जिखिनि बाथ्राखौ बुंलांबाय बियो जोबोद दिनै साननो लागा दा बेखाय जोङो दिनै फोसाबदों सिम्बलिक जाबाय जोङो खावलायबावगोन आरो न'खर आफादा सम आरो खाबुखौ नायनानै जायफोर फरायसालिफ्रा दिनै बे अबस्थायाव दङ सिरि मोखां होनाया जों ट्राइबेल संघ हक जों साहित्य सभा हक आरो जों दिनैनि एबसुनि माहारि आफादफोरनि दिनै बे बिबान दा बेखायनो फैबाय थानाय समाव नैबे गुदि फरायसालियाव दिनै जि बिबार बा बिफांफोरखौ गायलांगोन न'खर आफादा बेखिनिखौ मेनेज खालामनानै होनायनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय लोगोसे बेखौल' खावलायगोन जोङो थाउजेन्डस बिफां गायबाय नाथाय फोथांहोनायखौनि थाखाय जोङो दिनै दासिमावबो फेलें जानानै दङ दा बेखायनो जिखिनि दिनै फुलफोर लाबोदों बिफांफोर लाबोदों जाहाथे गासैबो थांनांगौनि जे राहा गामि आफादा बेखिनिखौबो नायफानानै होगोन आं बेखिनिखौ दिनैनि हाबाफारिजों दंलायै आरो गुरैयै गामि आफादसिमबो आं खावलायबाय आं बे समाव गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै एसे सिगां बुंनाय बायदिनो दिनैनि बे हाबाफारिया गासै चिराङाव जादों जों बेखायनो जों फैबाय थानाय समाव आरोबाव जोंनि चिरांखौ मोनसे सोलोंथाइयाव जों आरोबाव बेसेबां गोजौसिम लांनो हायो जितु जोङो नुबाय दिनै चिराङाव जेरैबायदि जोङो सोलोंथाइयाव अफिसारफोर ओंखारनांगौ थोजासे बेबायदि अफिसारफोर ओंखाराखै बेखायनो आरो बिनि सिमाखौ जों रायलायोबाथ' नि सिमायावथ' नोङो जोंना आदा प्रभात बिथां दङ बिथांनि सासे डक्टर दङ फ्राय जोंनियाव आखायाव सानलायनो हानाय डक्टरफोर सानैसो दङ बाखि जोंनाव बेबायदि अफिसार गिदिर अफिसार दाबो बुजिनो हायाखै मोजां गेलेगिरि जोनोम जायाखै आरो गोबां मोजां आबादारिबो जोनोम जायाखै मोजां बिजनेसमेन बेबायदिबो दाबो जोंनियाव गैसोआ दा बेखायनो निसिमाय ओनसोल हिसाबै आरो बे सौदुरपारा गामियावबो जों मोनसे बाहागो लानानै बे जौगानायनि फारसे बयबो नोजोर होगोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय आरो दिनैनि जि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो खावलायगोन जाहाथे नैबे निसिमानि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफ्रा जाहाथे सिखोन साखोन खालामनायनि जि मोनसे दायित्व आरो बेबस्था बेखौ खालामलांबाय थागोन आं बेखिनिखौ खावलायबाय आरो फोरमायबाय आं बेखिनिखौ बुंनानै आंनि जि फंनैसो बेयाव बाहागो लानाय आं बेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।